Salah haturan danau. Ai doi, नोंनावल' सायो आंलाय सानदों बै सिख्लानावल' सायो एथ' दुरबल सेंग्रा नों जाजाजोब्बाय माथो बे हाथुराजोंनो देथादोंमोन नों बुं मा जेबो बुङा नोंलाय मा जाहोनाव बुथारामोन नों बे सिख्लाखौ हाथुराजों देनायाबो सायो नोंनाव हानायाव नायबानो सिनायो मानसिखौ नों जे बेसेबां गिदिर गुन्दा बुं बे सिख्लाखौ मानो बुथारामोन नों जाहोन गैयाबा बुथारा असिबाबु खोनासं आं मानो बे सिख्लाखौ बुथारा बै अरुणाचलनि हाजोआ नोंजों थाबाय थानो थिनो आरो बै अरुणाचलनि हाजोआ बुङो नोंखौ मोजां मोनबाय थानो आरो बै दैसा बुङो नोंनि मुंखौ गोरबोआव लिरबाय थानो नोंनि बे खन्थाइगिरि बायदि गोदै खन्थाइ आवरायनायाव आंनि गोसोखौ आरो फाग्लिसिन खालामो मोजां मोनलायनायाव जेबो फाब थाया नाथाय मोजां मोनलायनायखौ आद्रि खालामनायावसो सेंग्रा सिख्लाफ्रा बिराद फाब थायो आं नों बुंनायखौ बुजिदों हाथुरा नाथाय जोंनि मोजां मोनलायनायखौ नों बुंनाय बायदि आं आद्रि खालामनो सानाखै नोंथ' मिथिखायो ना मिना जोंहादि न'खराव रावबो गैया लोगोसे मालायनि बादि गारि मथर